खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे रुपहिगुरि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरसालिया जथुमाया जोबनानै थांबाय काखौ लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि गोदान स्ल'गान इंडिया सपोर्ट का महाराष्ट्रआव नेशनेल कांग्रेस पार्टीनि लीडर अजित पवारा डिप्यूटी सीएमनि बिबानाव समायलायो बलिउडनि हाथरखि अमिताभ बच्चनआ दादा साहेब फाल्के एवार्ड आजावबाय साउथ आफ्रिका आरो इंलेन्डनि इंटरनेशनल टेस्ट मैच खेलनि फिथाइ 49 ISL गेलेनायनि फिथाइ दानिया फैदो आबुं रादाबाव 27, 28 आरो 29 डिसेम्बर खालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि गेलेग्रा फोथाराव सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 14थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे रुपहिगुरि बर' थुनलाइ आफादनि 28थि बोसोरारि जथुमाया जोबनानै थांबाय बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बाहागो लाफैना खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदियै बुंथियो जे बर' थुनलाइया गेवलांथों आरो गोहोदार जाथों जोंनि रावा अराय गोजोर जाथों बेखौनो आङो रायजो राजानिसिम मेसेज हरबाय खौरां आं दैथायहरबाय आथिखालाव सेपारेट डाइरेक्टरनि माबा मोनसे गोदान मेसेज दं नामा सेपारेट डाइरेक्टरनि थाखाय जों आन्दलन खालामबोगासिनो दङ खिन्थु दासिमबो फुल फ्लेजेड जायाखै जाबाय खिन्थु फुल फ्लेजेड जायाखै जानायनि लामायाव दं आसाम गभर्नमेन्टआरि कम्पालसरि आसामिसखौ जाबसिननो नागिरदों बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन आसामिसखौथ' जोंनि बिटिसि एरियायाव जाबसिनाखै बिटिसियावथ' बेखौ एगजामसन होदों नुवाखै होमबा बेखौथ' खौरां बिलाइनि गेजेरजोंनो फैखाबाय आरो केबिनेटआव जोङो बेखौ साबधान जादों जाहाथे बिटिसियाव आरोबाव गोदानै माने आन्दलन सोमावसारनायनि जावरिखाङा बिनि थाखाय जोङो सांग्रां जादों आरो अकल बिटिसि नङा जेराव जेराव बर' रायजो राजाफोर माने थांनानै थानाय जायगा दं बेवहायबो जाहाथे माने असमिया रावखौ कम्पालसारि खालामा बिनि थाखाय जोङो खावलायदों आरो बेबायदिनो जादों हादर नाङैनो कानि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि सोलिफुबाय थानाय समावनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ इंडिया सपोर्ट का मुंनि मोनसे गोदान स्ल'गान बाहायनायखौ नुनो मोन्दों लोगोसे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों 2014 मायथाइनि 30 डिसेम्बरनि सिगां भारतआव हाबफैनानै थानाय गुबुनारिफोरखौल' नोगोरारि होनाय जागोन होननानै बुंदों बेजों लोगोसे भारत सरकारा आसामाव कानि हेंथायै जानाय गोदौग्लाबनाय सोमावसारनायखौ दबथायनो ससियेल मिडियानि सायाव गोख्रों नोजोर लाखिगोन फेसबुक एबा टुइटाराव केप का नायक बायदि 1 लाख सोदोबखौ सायख'ना मोनसे सफ्टवेयार बानायनाय जादों गोजौआव मख'नाय सोदोबफोरखौ गले गले बाहायबाय थायोब्ला बेनि हेंथायै एक्सन लानाय जागोन होननानै फोरमायदों बेखौ लानानै पार्लियामेन्टआव दान्थे बिदान्थे जादों 27 डिसेम्बर खालारखालि सेन्चुरियनाव जानाय साउथ आफ्रिकानि हेंथायै इंलेन्डनि गेजेराव इन्डियान टेस्ट मैच खेलाव साउथ आफ्रिकाया 107 रानाव देरहासार जायो गिबियाव साउथ आफ्रिकाया अल आउट जाना 284 रान नैथियाव 270 रान खालामो फारसेथिं इंलेन्डआ सेथियाव अल आउट जाना 184 रान नैथियाव 267 रानल' खालामनो हायो आरो साउथ आफ्रिकाया 107 रानाव देरहासार जायो खोला लन्दनाव आन्डार 19 नि भारतनि हेंथायै साउथ आफ्रिकाया गेलेगासिनो दं 29 डिसेम्बर खालि 49थि इन्डियान सुपार लीगखौ गेलेनाय जायो बे गेलेनाया मुम्बाइ सिटीआ हायद्राबादनि हेंथायै गेलेनाय जादोंमोन बेयाव मुम्बाइ सिटीआ 2 आरो 1 गलाव देरहासार जायो 30 डिसेम्बर खालारखालि मुम्बाइआव महाराष्ट्रनि गोदानै नेशनेल कांग्रेस पार्टीनि लीडर अजित पवारा डिप्यूटी सीएम बिबानाव समायलायो फारसेथिं शिवसेनानि गाहाय दैदेनगिरिया चीफ मिनिस्टार बिबानाव समायलानाय जायो गाहायै महाराष्ट्रआव बे खेबाव नेशनेल कांग्रेस पार्टी आरो शिवसेना हानजाजों जथायै सरकार दानाय जायो
29 डिसेम्बर खालारखालि राष्ट्रपति भवनाव बलिउडनि हादरखि अमिताभ बच्चननो भारत हादरनि हादरगिरि रामनाथ कोविंदनि आखाइजों दादा साहेब फाल्के बान्था होनाय जादों। गाहायै बिथाङा गावनि जिउ मोनसेयाव गोबां मोजां सावथुन बानायना समाजाव मोजां लामानि दोहौ लाबोनायनि थाखाय बिथांनो हादरगिरिनि आखाइजों बान्थाखौ होनाय जादों। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।